खुलुमखा जतननो जों दिनै तेलियामुरा तिप्रामथानि डिस्ट्रिक्ट कमिटी काइथाम ब्लक कमिटी कृष्णपुर कल्याणपुर ते तेलियामुरा ओ तीनटा ब्लक कमिटी बाय तीनटा कन्स्टिट्युएंसी बाय चिनी कैसे डिस्ट्रिक्ट कमिटी अबंखा तेलियामुरा डिस्ट्रिक्ट कमिटी और चिनी जतने लीडर तो तंबायो डिस्ट्रिक्ट कमिटी नि प्रेसिडेंट डिस्ट्रिक्ट कमिटी नि जत ऑफिस बियरर ब्लॉक कमिटी कल्याणपुर नि प्रेसिडेंट ब्लॉक कमिटी कृष्णपुर नि प्रेसिडेंट ब्लॉक कमिटी तेलियामुरा ब्लॉक नि प्रेसिडेंट न खबुई TWF chairman BCD chairman TWF block committee tai YTF block committee tai district ni member central ni member joton tongbai जों तिनी और प्रेस मीट एबा लुकुरकनो सिनानि बागै कक सालायनायनि बा चालायमा हिंके नरक जतन साइमानो बेलायखे चबा खाइलायै सलायलायै कक तानलायै पाइथागो बुबाग्रे एचिभ खायगा 12 तारिखनो आस्ताबल नखलावो बुबाग्रानि हावो ताबुक सगरा निसाय जतनिसाय कतर लाइबुमा रजाकनाय लुकु कुथुमु पान्दा खायनाय आरो सारा तिप्रानि तिप्रा सारक लामा काइसापानो मालखुं चलिया लामा काइसापानो बुरि खुं चलिया खाय जों आगरतला न मोथागरिने आदिनो जत त्रिपुरानि तिप्रा सारक थाङै आदिनो जों आस्ताबल नखलावो थाङैमाया फानो जों पुरा आगरतलानि लाहार कुप्लुं थाइ कुप्लुं खायरेबै जोंनि ग्रेटार त्रिपुरा लेन्डनि सानमुं जोंनि त्रिपुरा सारकनि कन्स्टिटिउसन सल्युशननि सानमुङाव जों कृष्णपुर ब्लक कमिटी जों तेलियामुरा ब्लक कमिटी कल्याणपुर ब्लक कमिटी रगवाहायनो फारां सानजा याक बाक्सा खुग बाक्सा याक बाय याक रमलायै ओंगिया फानो 20,000 जोंनि तेलियामुरा डिस्ट्रिक्टनि 20,000 जोंनि त्रिपुरा सारकनो जों आदिनो तलाङै थाङै आगरतला सफुङै जानि जों दिनै कक चाबलायखा खेरानि चिमिनि चिनि प्रचार अभियान बा कक पिरमुं आवायमुं गामि गामियाव थाङै बिसि बिसियाव थाङै लुकुरकनो फायबायदि खरां सुरखाबायदि बुबाग्राबाय फायबायदि चिनि कक थांमाराव जों जतनो दिनै आचकलायमेन बिसिंतै जों कक चाबलायखा जतननो चिनि सिरि सिटिनि कानमुं चुमुं नायथाथक रिकसाक सुमकसाक बायखाय आगरतलाव थाङै जों खरांथि सालायनाय पाइथाकनि चबानि बागै लास्ट फाइटनि बागै बुबाग्रानि लगे थैके थै थांखे थाङाबनि बागै जों जतनो चबानि बागै जों कक चाबलायखा दिनै गाहाम गोरोंखाय आबन बागै जों खाखायो जत गुबुननि ब्लक कमिटी डिस्ट्रिक्ट कमिटी रबाहायनो अबायगोन कक चाबलाय दङ दिनै खानाथाय दिन बिसिंनि जतनो लाख काइसानि से गोबां बर' गेदारिं खाय जों ताबुक बाहायके त्रिपुरा साराव थानचांखा आबनो फुनुंनानि बागै जों जतन रेडि आबन बागै जतनो हायनो हाय हामबाय स्लोगान रेडि खालामता Dipramota long live, long live, long live. Dipramota long live, long live, long live. Bubagra long live, long live, long live. YTF long live, long live, long live. DWF long live, long live, long live. DWF long live, long live, long live. 12 तारिख नि चिनि चबा जतन पाले पाले फाइबैदे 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 12 तारिख नि चिनि महामिसिलो दले दले फाइबैदे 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 YTF long live, long live, long live. Bubagra long live, long live, long live. Greater Tripura long live, long live, long live. Greater Tripura mari noi, mari noi, mari noi. Ya ke coba chale noi, chale noi, chale noi. Sini coba chale kha, chale kha, chale kha. Sini coba chale kha, chale kha, chale kha. 12 तारिख नि महामिसिलो जतन पाल खाइ फाइबैदे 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 12 तारिख नि महामिसिलो जतन पाल खाइ फाइबैदे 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 बुबाग्रा की जय बुबाग्रा की जय बुबाग्रा की जय